खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय। आधा केजिनि सुजि दिनै बिदिनो बानायना नायनि थाइजौ थाइनै लाबाय। उनना लागोन दा बेखौ उनना लाबाय, उनना लानानै गुन्दै जाबाय। दा सिनिखौ नै कापसे माबासिन उनसिगोन सिनि सिनि गुन्दै संख्रि एसे टेस्ट बायनो थाखाय थाइजौ दैखौनि नैबे जाबाय थाइजौ जाबाय। दायो लरा गुदुं दाख्लैनि संख्रि होयो बेनिफ्राय दसे संनानै बेयाव होबाय सुजि सिनि गुन्दै संख्रि बाहाय मिक्स खालामना P5 sedikit dulu baik. pelan-pelan. Nino. Like this one enggak? Yes. बिराद गोबाव खालामनानै दसे थाव रिफाइन apa kena beng? Boleh sebar. Boleh. Apa benda sih? Kata kuning sebar ya. Kata kuning, kata kuning sih. Boleh bang.
गायावबो गायदिखिसो गेजेराव दसे दसे चेक खालामदोंमोन खेबनै खेबथामसो 하는가? इयाव एख' नांबोआखै माने मोनबाय आरो इयो 자, ini goथावसिन जायाखै